फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव गोसो थुलुंगाखां होनायनि नोजोरजों आसाम सरकारा बोसोरफ्रोमबो गुन गोनां फरायसाफोरनो स्कुटिखौ होबोदों। बे थांखिजों आसाम सरकारा रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दिनैनिफ्राय गुन गोनां फरायसाफोरनो स्कुटि राननानै होनाय हाबाफारिया जागायजेनबाय। दिनै आसाम सरकारनि बिथोन बायदियै डक्टर बाणीकान्त काकतिनि मुङाव फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होदों। मिथिनाय बादिब्ला दिनै डिब्रुगड़आव मन्त्री रन्जित दास, बरपेटायाव डक्टर रनज पेगु, धेमाजियाव सन्जय किसान, हौजायाव परिमल शुक्ल वैद्यआ बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होगोन। बेनि उनाव गाबोन 9 डिसेम्बराव तिनिसुकियायाव मन्त्री रन्जित दास, चिराङाव उर्काव गोरा ब्रह्म, शिबसागरआव डक्टर रनज पेगु, क'क्राझाराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', गवालपारायाव अशोक सिंहाल, चराइदेउआव बिमल बरा, बजालियाव नन्दिता गारलसाया स्कुटिखौ फरायसाफोरनो होगोन। 10 डिसेम्बर खालि तामुलपुराव मन्त्री उर्काव गोरा ब्रह्म, माजुलियाव डक्टर रनज पेगु, उदालगुरियाव बिमल बराया बाहागो लानानै स्कुटिखौ गथायगोन। बेनि उनाव 11 डिसेम्बर खालि कार्बि आंलंआव मन्त्री जगेन मोहन, कार्बि आंलंआव तुलिराम रंहां, जरहाटआव अजन्ता नेउग, सनितपुर आरो बिश्नाथआव पियुष हाजरिकाया फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होगोन। 12 डिसेम्बर खालि बङाइगावआव मन्त्री रन्जित दास, डिमा हासावआव देबलाल गारलसाया, करिमगन्जआव पियुष हाजरिका, बाक्सायाव नन्दिना गारलसा, काछार आरो हाइलाकान्दियाव परिमल शुक्ल वैद्यआ गथायनानै होगोन। बेनि उनाव 13 डिसेम्बराव गलाघाटआव मन्त्री केशव महन्त, 15 डिसेम्बराव धुबुरीआव मन्त्री जयन्त मल्ल बरुवा आरो 17 डिसेम्बराव लखिमपुराव डक्टर रनज पेगुआ फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होगोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। उदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।